दिनै रंजालि नोगोर जयन्तीपुराव गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 66थि जोनोम सान एबा फरायसा सानखौ जों जोबोद गाजा गोमजायै बाहाय फालिदों। सानसेनि मेहेरगोनां रंगिना संगिना हाबाफारि लानानै जों दिनै गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जोंनि रंजालि नोगोर जयन्तीपुराव जों बे सानखौ दिनै फालिदों। गोबां आलासि जोंनि नैबे दिनै फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों। गोबां दल संगठननि गोबां आफाद जोंनि ओनसोलनि दिनैनि नैबे जोंनि फरायसा सान फालिनायाव बाहागो लाफैदों। गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदों जोंनि बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मानगोनां मावफुं सोद्रोमा मुसि प्रदीप सरगारि बिथाङा बाहागो लाफैदों आरो बेखेवगिरि हिसाबै बाहागो लाफैदों जोंनि गलाघाट जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां बोसोनगिरि मुस्रि सिमां बसुमतारी बिथाङा आरो गोबां आयदा गोबां हाबाफारि जों बे फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै जों लादों। बुलुर बादायलायनाय जोंनि गासैबो दख'राफोरनि गेजेराव जों मोनसे बुलुर बादायलायनाय बाहाय लादों दिनै। लोगोसे हारिमु दिन्थिफुंनाय जोंनि गासैबो दख'राफोरा दिनै बाहाय जोंनि हारिमु हान्जा लाना फैदों आरो जोंनि जिल्ला एबसुआबो बाहाय गोबां हारिमु हान्जाखौ दिनै बाहाय हांख्रायहरदों आरो बेनि थाखायनो मोनसे जोबोद मेहेरगोनां मोनसे रंजाथाव मोनसे रंगिना संगिना दिनै जों बाहाय फरायसा सानखौ जों दिनै बाहाय गलाघाट जिल्ला एबसुआ खुंनो हादों। गोजोन्थों।